सेसापानी बर' बाजाराव खुंगा 52थि बोसोरसालिया सेसापानी आन्सलिक माइनाव फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। गाबोन अखा नायब्लानो बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै आरज गाबनाय आरो ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बादियै महायज्ञ होनायनि गेजेरजों खुंफुंजागोन सेसापानी बर' बाजाराव खुंगा 52थि बोसोरसालिया सेसापानी आन्सलिक माइनाव फोरबोआ। गाबोन 16 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 20 अक्ट'बरसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लादों तामुलपुर जिल्लानि सेसापानी बर' बाजाराव खुंगा 52थि बोसोरसालिया माइनाव फोरबोखौ। गाबोन 16 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बरसिम मोनाबिलि समाव आइजोफोरनि हानजा मोसानाय बादायलायनाय आयदाजों लोगोसे 18 अक्ट'बर खालारनि हारिमु मोनाबिलियाव हांख्रायनानै लाबोजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारी आरो कामेश्वर बर'नि मेथाइ रोजाबनाय आयदाखौ नुनो मोनगोन। 19 अक्ट'बर खालाराव जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस सुदेमसना रामसियारिनि मोसानाय आरो सोरां रिया नायजाब आफादनि नायजाब दिन्थिफुंनाय नुनो मोनगोन। बेजों लोगोसेनो 20 अक्ट'बर खालाराव जोबथा हारिमु मोनाबिलियाव जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी, देरहासार नार्जारी आरो करुणा मयि राभानि मेथाइ रोजाबनाय आयदाखौ नुनो मोनगोन। दा जोंनि बेयाव माइनाव फोरबोआ खुंगा 52 जाफैबाय फैयै फैयै। दा बेबायदियैनो बोसोरफ्रामबो जोङो ब्रह्म धर्मनि नेमजों आरो बाथौनि नेमजों ब्रह्मफोरा आहुति होयो बा जग्य होयो, बाथौफ्रा आरज गाबो। बेफोरबायदिनो फुंनिफ्रायनो गाबोन अखा नायब्लानो माने फुजाखौ जों आरम्भ खालामगोन बा जागोन। ओमफ्राय हांख्राय जानाय बहुद आलासिफोर फैगोन, मेथाइ खनगिरि आरो बिबाजै ग्रुप बा बाजै ग्रुप बादायलायनायाव बाहागो लागोन गाबोननि दिननिफ्रायनो मोनाबिलि 6टा बाजिनिफ्रायनो। आरो लोगोसे जोंहा जायफोर आरज गाबगोन फुङाव बेबो मोनाबिलियाव बिथांमोनाबो फैफिनना आरो खालामफैबावगोन। फुं मोनाबिलि बेफोरबायदि आरम्भ जागोन। जोंनि बे माइनाव फोरबोआव बर' बाजार फिल्डआव गासै रायजो राजाखौ बयबो गाजा गोमजा फैनानै जोंनि बे माइनाव फोरबोखौ जाहाथे नायफैनानै मदद खालामफैयो, बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय। सानबासिम हाबाफारि लादों। बे सानबाखौ गोसोबायदि फैनानै बेरायफैनो हागोन। जानो हागौ बोथोराबो मोजां जागोन आंनि आन्दाज आरो माने फुजाया जोंनि माइनाव फोरबोआ मोजाङैनो जाना थांगोन। गासै आइ आफाफोरा बिदा फंबायफ्रा फैनानै माने जाक जमक फैदो, नायफैदो खावलायबाय जों फुजानि जानानै। सेसापानी आन्सलिक माइनाव फोरबो आफादा फैयै फैयै जोंना 52थि जाबाय, खुंगा 52थि जाबाय। बेवहाय जों गाबोननिफ्रायनो फुंनि 8 रिंगानिफ्राय गेटखौ बेखेवगोन। बे गेट बेखेवखांनायनि उनाव जोंहा मन्दप मोननै दङ, मोनसे ब्रह्म आरो मोनसे बाथौ। ब्रह्मआ ब्रह्मनिनो नेमखान्थिजों महायज्ञ होनाय जागोन आरो बाथौआ बाथौनि नेमखान्थि आरजजों बाथौखौ बेखेवनाय जागोन आरो। जौस्राङाव मा हाबाफारि लादों? जौस्राङाव जोङो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खेराइ ख्रिस्टि मोसानाय आफाद लादों। जौस्रां बेखेवखांनायनि उनाव बिनि उनाव जों मोनाबिलियाव लकेलनिनो आइजो बिहामजो ग्रुप डेन्स कम्पिटिसन लादों। बियो सोलिगोन 18 अक्ट'सिम। दा बेखिनिखौ जों हाबाफारि लागासिनो दं आरो। 18 थारिखनि मोनायाव 18 थारिखनि मोनायाव जोंना कामेश्वर बर' बिथां आरो फुंबिलि बसुमतारी देंखोगिरि बिथांमोना जों हांख्रायना लाबोदों बिथांमोनखौ। दा बिथांमोनानो रायजोखौ गोजोनग्लाय होगोन आरो। 19 थारिखै जोंहा सोरां एरिया थियेटार मोनसे आरो सुदेमसना रामसियारिनि मोसानाय, बेफोरखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बेखौनो रायजोआ जाहाथे मोजाङै नायनानै गोजोननो हायो। 20 थारिखै जोंहा हाबाफारिया गासै मोन 12 गामिनि हेफाजाब होनाय गामिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारिखौबो जोङो हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बेफोर जोबखांनायनि उनाव
जोङो माइनाव खुन्दा थिखांगोन। माइनाव खुन्दा थिखांनायनि उनाव आरो देंखो मोनाबिलियाव जोंनिनो लकेल MLA बिथां जलेन दैमारिया बेखेवफैगोन कालचार नाइटखौ। बे कालचार नाइटआव जोंना JC नार्जारि बिथां आरो कर'ना राभा बिथांमोना फैगोन।